Dipor Kaham, Pulen Pandan ni Asuk Pangokra, Abun Yaglo Chini, TTADC Honorable Chairman Chin Sar Jagadish Daporma, Tongo Chini 15 Trania, di Pramutan Block President, Sini Sar Tony Daporma, Logi Tongo Subzone Chairman, Pam Janino, Chin Takuk, Devasis, di Pramutan West District Vice President Borongona Takokra, Samson Daporma, Sini Joto Leader, Rasukzat, Ante Kotek Kuliah, Senglutono Saimano, Tino Zagawo, Sini Madop EDC Village, Sini orang kasa Panda, Pandan Bising Tei, Bang Macin je, Nanggung Mani Kok, Sengamni Salahnya bagi semua ti Jomanzat, Abang Logo yang orang pek Kanaka, Sini EDC Hapang Torp Teke, Jadi tadi kaya bagi Tomoni, Amo Butin orang Bagzang Mai. Senggoto Shiwo, Sengti Pramo Karok, Cin Nasi Mutamo, Cin Nasi Mungka, Jepru Odol, Cin Bubagra, Senamka, Apro Cibi Cin Nasi Mungka, Sengti Prasarok, Asik Posor, Omo Cini, di sini ha, Emang Sengti Masa Kemati itu, Sengti Cini Hau Sengti Tengzang Tunggu, Sengti Ini Mantai Chota Sengti Ini Mayang Tunggu. Omor yang ni, cuma piongna bagainya sini betul kamani. Kebangunan sini betul tunggu. Saya usin padi nasi mungka, jeng di prasar usin piongna ni. Jeng bubagra, asik bos soromoi. Saya mengiyakan bos tu kai bin sak kamia. Hai pun bos, cuma tahu iyakan saya aku. Bukai tunggu, sam kai tunggu. Dia ba, or kebangunan betul tunggu. Zarasin di prasar ni, ham kaya naya. Dia thang majo sayo. जों हाइट के बसना हमनाय करी के बहने तब जों इलेक्शन त एक थे देर मास ओ इलेक्शन जों हाय न हाय जिन तिब्रामो था जिन बुबागान जों फाइ दङ आदा कोनो सन्देह गैयासि बेव जिन नासि मुं जों 2021 साय जों तेव जिनि सीट बांग्रानि आफ्रुनि साय जों तेव जिनि बुट मार्जिन जों तेव बारिनानि जोंहाबो स्टाबो गामि गामि थां जों प्रग्राम खाइ दङ दाबो बकसम ता इलेक्शन केमा दल फैनाय कब त नांगौ साना नायाव साबैनि हायसि ककरखौ सानाय फै याबा जों आम थेगसों साबदमा तंगाय दाखते बुकसं जाते बिजेपि खाय तंगाय रक ताबु जिनियाव जे ताति बरजन मन्त्रि रक गोबु नेता रक ताउ गामि गामि थाङै खबर साय हायसि जिन महर कुटुको नर प्राइज खना ता बड़ सिं बाथा गैया बिन जे बुमा चिज राजमाता 80 বছর बिन बयस बो हाय गरमनो पर्यन्त बर फिए कुटुक गासि ताइ कुटुक आं सब जायगायाव अपमा साव बर कुटुक कारण खा बं जे पार्टी अफिस आगे सीपीएम के मेलारमा बन के बिजय कुमार चमनी दङ आता बुनि बसनि बरक बाय रां रेजागो हाय रेजागो बो रिमोट सेपि रजागो थाय कुटुक जे महाराज न थाय कुटुक दि रमा थानो थाय कुटुक दि जेते एडिसिनि सीएम न बो रां रोय रिमोट सेपि रजागो गावर फायर फै ग्ला ग्ला फैवासि बे कुनु कामुं ला बुसकांनि सालो बरकेसो कुटुक दं दि बर जिरो नाय कारण चिन बुबा का कुबुय दं मिन सागो जे कुबुय बन गोब्लाय मासि आर बंनि बसागो कुबुय गरै ताबु ओ जब संग इलेक्शन एकदिके जिन्तिबासन हामजा चिन महाराज एकदिके दङ जिन्तिबासन हामजा दल रक ताव नों आं सामदिके बुदनाय अब त हिनानि थानि हासि नरबुसियो बिसका जिन्तिबासन देले चिरखौ लायो रोमान स्क्रिप्ट सानै दङ फेबरिया सयं बं चिफ मिनिस्टार बोथार साइजो नंगो रोमान स्क्रिप्ट रिमिया अरन सिजा हासि साबति बागन हामजा साबति हामजिया प्राय 2 বছর मिथांगा ओ 2 বছর जिन महाराज थाङै दिल्ली थाङै होम मिनिस्टार दङ बदिन फाइजागना अमित शाह ओ जागनि सीएम दङ एक सीएम दङ कायसा एकर्डिं लायखा आमनार बसिउ 6 मास 1 বছর 1.5 বছর दुलाय थांगा ता बवा एकर्डिं को नाम बन्द गरै रिया तै बरक सिउ आ एकर्डिं थांगोन
जों टिपारसार दा करि फिगार दंमोनी हा करि दंमोनी जों गेदा सुसुदो माय दंमोनी आमो जों बे मानबायनाय आबगे रियासि करन सिजागो साव टिपारसार हामजा साव टिपारसार हामजा गया दा गामि थांगो जों लय सोलोङै खोदों बागायो रिनो बागायो साब सिगांबा खोदों जों बागो हासि दा जों लय सोलों बर' बाग दंलायो जों दा रिनो बागो नुखा बर' आम थाम बागायो नाय दा बिसके जोंनि बोरै बुसा जों सिगाङाव थाङै रां 5,000 10,000 बागायो हिनारि नै बे अरां 5,000 10,000 नों सारा जिवन थाङै जामानो जीवन माया हासि बे सिन बुबाग जा जे बजे सानै दंमानि आम मान केले जों टिपारसार सारा जीवन ताव नों आं सिन बुसा बुतै बुसो खुन्दि बे मो थांजांनाय ताव नों थानि अरां 5,000 नाय नाय बलगै हिमैदा सिन जे फ्यूचर सिन सरे बुसा बागै जों संना हासि आम त निया थानि आबागै जों त ग्राक मांनाय जों थांसा अ थांजा जों त ग्राक मा खानाय हासि अ 2026 जों एरिसु जों हाय फाय दङ 2800 जों जे महर फाय दङ हासि जों 2800 जों टिपारसार चिफ मिनिस्टार नाय जों सोनामनाय जों 2800 ताबो जों टिपारसार सोनामनाय जों अ जों 2600 जों त ग्राक खायै जों त सिट गोबां तलाङै जों गिदिङा फंनाय हासि जों गिदिनाय आब त जों पर सिउर आब त सिट गोबां तलाङानि आम सिन नासिगमु आम सिन सिदों जों कक सावै जों बुबा गायलथों ता तिरमा थायलथों वाइ टिएफ पिडाब्लिउ ता टिपारसार आयलथों हामबाय